बापावो मा सैमा फिसाजों माथां केंकां लय आंनि फिसाजोखौ मा सैमा फिसाजों रुजुदों दोला जागोन टपिराम मोजाङैनो दोला जागोन आंनि फिसाजोखौ सैमाजों रुजुदोंना सैमा हाथायखौ एरख'गोन बापावो सैमा फिसाया गाज्रि जाहैबाय सैमा फिसाया बेसेबां नायनो मोजां होमबाबोथ' नोङो आंनि फिसाजोखौ सैमा फिसा मोजांजों रुजुआखैना नोङो आंनि फिसाजोखौ मानो सैमा बायदि केंकां खालामदों होननानै बुंदोंहाय फिसाफोर टपिरामनि जानानै निमाहा बिबाय आं टपिराम निमाहा बि आरो बिहामजोखौ लानानै थौफिनदो बादालिखौ बावनानै बोरै मोनदों नों दा बोरै मोनदों माबोरै मोननांगौ जाखोब्रा बोरैबा लरग' थरग' मोनदों गोसोखौ लाजियाबो आरो नोङो गावनि हिनजावखौनो बावनानै गारबोलायनाय बेबो खेबसे नङा खेबनै गोजोन दा मा मोखाङै लांनो फैदों नोंलाय मा मोखाङै लांनो फैदों बेखौथ' आं मिथिला नाथाय आं गावनि हिनजाव नालाय लांनो फैदों बोरो बादालिया लिंहर बादालिया थांलानो मा होनखो बादालिया थांला नाथाय मानो टपिराम हिनजावफोरा गावनि फिसायखौ जेब्लाबो स्ट्रं गोहो गोराखौ लुबैयोब्रा जेब्लाबो गावसोरखौ हेफाजाब होग्रा नों हिनजावखौ हेफाजाब होनो नागारै हिनजावखौनो बावबाय थायोब्ला सोर हिनजावा नोंखौ फसायनोब्रा सोर हिनजावा नोंजों रायजो जानो लुगैनो दे जि जाबाय जाफ्लांबाय आरो बे खेबनिफ्राय बिदि जाला दे टपिराम फिसाया जायखिजाया बिहामजोखौ लिंहरदो दे जों लानानै थांनोसै बायनानै दोनखानाय बायदि मोनखोना माखो नोंसोर बादालिखौ गोसो जाबानो आलाय सिलाय खालामनाय गोसो जाबानो लांफैनाय नोंसोरनि बायदिल' जाजाथारनो लुबैदों आयो दरखार गैया बे बाराव बादालिया जि सानो बेसो जागोन आं बादालिनाव खेबसे सोंहैनि बादालिया मा होनो आं खोनासंगोन खोनासङै थाङा आरो जोंहाबो जेबो मोन्थाय गैया मालाय हौवा हिनजावनि गेजेराव हाबनो अब्लाबो सोंनानै नायथां र' होमबा आं सोंहैनि फिसाफोर मा होननानै बुंबावनो आंनि फिसालाखौ मानसियानो जेखौबो थालखौनो लाया अब्लाबो आंनि फिसालाया जोबोद गोसोनि मोजां दानि जुगाव गोसोनि मोजां जाबाल' जायाथ' गोसोनि मोजांजों लोगोसे आखल आखुआबो मोजां जाफानांगोन ना माबेलाय जाम्बा मानसिफोराबो फाग्ला मानसिफोराबो बावबावा बेहा मेलेम गोनां मानसियानो बावगारो आयो देनां नोंसानि फिसाजोखौ नोंजामादैया बावगारबाय थायोब्ला नोंसोर मोजां मोनगोन ना आयो ओहो मोना होमबा आंहा बुंनांगौ खोथायानो गैला फिसाफोर अब्लाबो बिहामजोखौ थिनहरफिनदो दे बेखौ हले आं बुंनो रोंला गावहासो मा होनो खैना गोदाना गावसोर सानैयासो रायलायनानै मा रायलायलायो गावसोरसो मिथिसिगोन आरो बादालि आंनि जिउनि बिसि नोंखौ नुफिननानै जोबोद गोजोननाय मोनबायलै लोगोसे आंखौ निमाहा होदो दे आं जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय मानो फैदों नोंलाय मानो फैदों माने नोंखौ लांफैनो फैदों होदो बादालि जोंहा सुखु गोजोन रंजा बाजा रायजो जाहैनोसै बोराय जासे बुरै जासे सिनस्रि गन्दब जासे थखन थुलायलायनाय गन खाना खानि जानायसिम रायजो जानोसै दे नोंहानो हारसिं जाबानो जाबाय आंखौलाय मानो नांगौ मानो नांगौ जाखोब्रा जों सानैजों हाबा जालायदों इसोरखौ साखि दोननानै रायजो राजाखौ साखि दोननानै जोङो समायखिरा लालायदों इसोरखौ साखि दोननानै समायखिरा लादोंबालाय नोंलाय आंखौ मानो बावो आंखौ मानो खैफोदाव खोलैबाय थायो नोङो बावगारनानै जेब्ला नोङो जोंहानि न'निफ्राय आंखौ नोंसानाव लांदों ओइदिनखालिबो नों आंखौ हासुना ओंखारनायखौनो गालांदों नोङो आरो नों गुवाहाटियावबो नों आंखौ गारबोबाय बेनो नोंनि जिलाफाला समायखिरा लानाया औलै आं बिराद गाज्रि मानसिया थालखौनो लानो रोङासै ओइबारनिफ्राय बिराद मोजां ताल लागोन आं थोदो बादालि बादा सना थोदो आखाइ नोंनि आखाइ हमना जों सानैबो संसार जाहैनोसै बालावबो जाया आं बापावै मानो बिदि बुंदोंब्रा बादा सना नों नङाब्ला आं बोरै थांनानै थानांगौ जाखो गोदो जेरै दङमोन एरैनो थाहैबानो जाबाय नों आंखौ बावगारबाय थायो जेब्लासिम नोंनि बावगारनाय हुदाया जोबा डाक्टरनाव थांनानै नोंनि मेलेमखौ मोजाङै नायजाहैया अब्लासिम आंखौ दालांफै मा होनखो डक्टरनाव औ डक्टरनाव थांनानै मोजां नायजाबासो आं थांफिनगोन नङाबा नों बायदि जाम्बा हौवाखौ आंनो नाङा मा जाम्बा औ नों मानसिया जाम्बाथ' आयो नोंखौ आङो अनखांखां मोननानै नोंजों हाबा जाबाय नाथाय नों आंखौसो उल्था बिदि गोदाव सोराव खालामो आयो अननाय मोननायखौ अननाय होफिननो रोङा नों बायदि फालो गय गय जाला बुद्रांद्रां हौवाखौ आंनो नाङा मारो मा आं फालो गय गय जाला बुद्रां माथि नों फालो गय गय जाला बुद्रांथ' आयो नोंबो मालाय जाम्बि मानसिखौ फसायगोन आयो जाला बुद्रुद्रि जाम्बि हिनजावखौ फसायनाय नङाना आंनि महरा मोजांखायसो नों आंखौ हाबा खालामदों नङा होमबा आंनि महरा गाज्रि मोनबा नों आंखौ हाबा खालामनाय नङामोन मिथिगौ टपिराम मा जाला माला बुंलाबायदोंब्रा बिखा फुवानानै खिन्थिनो नामा आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो होमबालाय मानोथो बावगारबाय थायो
आं थांखांनाय जाथायफोरखौ बावगारबाय थायोलै माने मैया मा ओंख्रि जादोंमोन दाखालि मा ओंख्रि जादोंमोन मोनायाव बेफोरखौ आं गोसोआव लाबाय थाया आच्छा बिदिब्ला आं नोंनि ओंख्रिसो आयो नोंबो आंखौ ओंख्रि महरै बावगारो नङा होनबा ओहो बादालि बिदि नङा आं नोंखौ ओंख्रि बायदि साना आं नोंखौ आंनि गोरबोनि ददेरे सना माइनाव जिरख'नाय बेफोरबायदिसो सानो आं नोंखौ जोबोद मोजां मोनो थौदो बादालि सना न'आव थांफिननोसै रुजु रुमु रायजो जागोन ओमफ्राय नोंखौ 12टा फिसानि बिमा खालामगोन नोंहानो खांबानो जाबाय आरो 12टा फिसा नोंहानो जोनोम होबानो जाबाय आयो बापावै आं माबा मोनसे गाज्रि होनलायबाय नामाब्रा आं नोंनि गोसोआ माखौ मोजां मोनो बेखौसो लानानै बुंबाय थादोंमोन होमबा आंनि बुंनाया जायासै दानि जुगावखि 12टा फिसा खांनो हायो सासे सानैयानो बेसे खस्थ' दे होमबालाय नोंखौ आं सासे सानैखौनो खांहोगोन थौदो सना न'आव थांनोसै आं थाङा मिन्थिबाय बांद्राय अख्रा अख्रा खालामनानैबाबो नों लांनो हाया मानो हाया नों आंनि हिनजाव ना हिनजावबाबो नोङो जबरदस्ति आंखौ लांनो हाया मिन्थिबाय गोनां जायोबा आं पुलिस लिंहरगोन बापावै होमबाबो थांला नों आंजों प्लिज बादा सना न'आव थौफिनदो ओइबारनिफ्राय आं नोंखौ बावगारला मोसौ गायफोरखौ गोमाजानो गिनानै जेरै थिंख्लि खानानै होयो गोदनायाव बा आथिङाव थिग बेबायदिनो नोंखौ नोंनि गोदना बा आथिङाव गानहोनानै लानोसै आं जाहाथे नों एसे आंनि गोजानाव थांबानो नोंनि बे थिंख्लिनि गाबनायखौ खोनानानैनो आं नोंखौ गोसोखांफिननाय बायदि जागोन ना बादा सना नों आंखौ मोसौफोरबायदि गोदनायाव बेफोरबायदि गानहोलायनोसै आरो बिदिसो आरो ओइ पापि नाङा आंनो नोंखौ नोंबायदि मानसिजों मा आंल' रावबो हिनजावानो हाबा जाया नोंबायदि जाला बुद्रांद्रां मानसिजों दैयावबो थाङा अरावबो थाङा मानसिजों ओंखारलां नङाबा पुलिस लिंहरगोन आं बापावै नों बिदि होनथारबाय आरो नोंनो आंखौ नाङा होमबा खर'नि मेलेमा मोजां खालामहैग्रो ओमफ्राय आंजों रायलायफै मिन्थिबाय इसोराबो नोंबायदि हौवाखौ आंनो मानो दैथायहरखोथाय नों एसेबां गाज्रि मोनथारबाय आंखौ मोननांगौबो मोननायालाय आं मानसियानो बिदिनोखा बुजिदोंबालाय मानो ओंखारलाङाखै मेलेमफोरखौ एसे मोजां खालामहैथां जागोन दे आं मेलेमखौ एसे मोजां खालामनानै फैगोन मा एसेल' मेलेमखौ बिराद मोजां सुनानैसो फैखागोन आं नोंनि खाथियाव मेलेमखौ सुजानानैसो फैखा नङाबा दाफै जागोन दे अब्लासिम नों मोजाङै थाबानो जाबाय होमबा आङो मेलेम साफा खालामहैग्रोजानोसै मेलेमखौलाय सोर साफा खालामना होनोसै बेनिलाय गाव हारसिं साफा खालामना लायाबालाय मा जाखो बिहामजोआलाय बहा थांखो बिहामजोखौ उनाव लांफैफिनगोन थौदो न'आव थांनोसै हा माथो जाखो माथो बुंखो बिहामजोआलाय गासैबो गोरोन्थिया आंनि ना बेनिखायनो आं आंनि गोरोन्थिखौ सुद्रायना लाग्रोनोसै थौदो न'आव थांनोसै मा जालायखोबा दे होमबा फिसाफोर जों थांदोनिसै गावसोरनि दायखौ सिमानखौनो जानो नागिरथारलाया बालफोरा माहाजोनखाय जि दुगा दुगिथार बम्र दा दावदैखौ मा खालामगोन जों आं मा बुंनोलै हाबा जाखांनाय हिनजावफोरखौ मालायनि न'आव थाबाय थाबाबो उसुबिदा नुथारोना समाजा बायदिसिना बुङो बेनि सायाव आंनि बिबोनां जानायबावसो मानसिफोरा बिगुमै बिबोनांफोरखौ बिराद बायदिसिना बुङो नंगौथ' आरो अब्ला आं बादालिखौ न'आवनो दोनहैना फैनोसै दिनै सानसेखौ थाथ'थोंसै गाबोन लांनोसै आं मा खालामो खालामबानो जाबाय आंलाय माथो बुंबावनो फिसाफोर नोंसोरो गोसोजों गोसो गोरोबलायबायबालाय जोंहा हाबा होनायाव जेबो हेंथा गैया गोजोननाय थाबाय आदै जोंना फामै फिसाया जोबोद मोजां खामानि मावनायाव हले जेनखाथारा बिराद खामानि रोंथारगौ न'खरनि उन्दैसिनबाबो बिराद खामानि रोंथारगौ दा बुंनाय बायदिसो जायो रोंनायालाय रोंमारगौ आंबो मिथिखागौ मादै फामिया जोबोद खामानि मावनो रोङो होननानै होमबालाय हाबाखौलाय माला लागोन सानखो बे बोसोराव ना फैगोन बोसोराव बे बोसोरावनो लानोसै आं न'आवबो खोन्थानानै फैखाबाय दे होमबालाय हा नोंसा नोमा नोम्फामोनखौबो मालाबा थिनहरदो आरो रायलायलायनानै हाबानि दिन थारिखखौ दानखानोसै जोंनाथ' आइ गैया आफायाबोथ' न'आवनो थाथेरा हाबानि दिन थारिखखौ दाननो आं गावनो फैगोन दिनैनो हाबानि दिन थारिखखौ दानखानानै थांदो आरो हाबानि दिन थारिख दानाबाबो माला हाबा लागोन बेसेसो आइडिया होलांदो बे मान्थआवथ' हाथ'नाय नंला हाखु दाखु जागोन आइबा फैगोन मासफोराव लानोसै नामा नोंसोर मा सानो दे बेखौनो खालामनोसै फैगोन मासावनो हाबाखौ होनोसै होमबा जों थांहोलांनोसै नामा ओंखाम संदों आंहा ओंखाम जानानै थां मानो हाखु दाखु बेलाय मोनसे जायगायाव निउस कभार खालामहैनांगौ आदा बम्र'आ लिंहरदों आंखौ दे दिनै सानसेखौ जेबो नङा ओंखामल'सो दा ओंखामखौ जानानै थांदो उनाव नांगौ जायोबा निउस कभार खालामो ना मायो खालामहैदो आरो बेखौनो खालामदो दे ओंखाम जालांदो दे होमबालाय दे होमबा फिसाफोर नोंसोर जिरायथ' आं बारियाव गय हानैनि आंबो एसे नायफाहैनि र' मा संदों सासेया जागोन दे मादै बेसेदो गोबाव जालायखो नोंसोरनि मोजां मोनलायनायालाय आंथ' बारा मोजां मिन्थिलाय लाङा
एसे गोबावानो जाबाय बोसोरसेयानो जानोसै बापावै फैथारलायबाय दा दावराव खालामसिगोनलाय आच्छा बारु थाइबानि लारु दानसोरां बेसेबां बुरजा मोजां मोनो नोंलाय आंनि बिबोनां फामेखौ नै जाथारलायबाय बेहा आं फामेखौ बेसेबां बुरजा मोजां मोनो बेखौथ' आं सुनानै खोन्थानो हाला नाथाय आं फामेखौ मालाबाबो दुखु होआ बेखौ आं गेरेन्टि होनानै बुंनो हायो दासो बिदि बुङोलै दासो दाल' बिदि डायलगा सोलियो हाबा जाखांनायनि उनावनो सामफ्रामबो हर सान मोखां नुलायबाय थाबानो एसे अगालिलि मोनलायगोन आरोना बेनि उनाव खिफिनाय गुजुनाय गुंग्राय गारनाय बेफोरनि खोथा जालायगोन हराव गेसाव खिफिनायनि थाखाय नांलायब्रबगोन संख्रि बानलुनि खोथायाथ' एक्सट्रासो बाव बिनि उनाव बेरायनो थांनो मोननाय नङा सेंग्रा सिख्लाफोर बायदि बेवहायनो दावराव दावसि जालायसिगोनलाय जाखायोलै जाखायो सेंग्रा समाव बिदिनो डायलग मारिखायो हाबानि उनावसो एसे बोरैबा जायो दानसोरां फंबाय बिनि खोथाखौ लाथारना ओरैनो बुंलाबायो बियो आच्छा आं ओरैनो बुंदों नामा हो सोनस्रि आं ओरैनो बुंदों सेंग्रा सिख्ला समाव बोरै जायो हाबानि उनाव माबोरै जायो बेखौ जों मोजाङैनो मिथियो नैबे अमा राजाया बांसिन मिथिबावोसो दा नोङो बिबोनांखौ बुंदों मालाबाबो दुखु होआ होननानै होफ्लांनाय जाखायोलै होफ्लांनाय जायो मालाबा बिबोनां फामे ओंख्रिखौ गोथाव सङाखैलायनो आरो सामफ्रामबो मोनसे रोखोमनि ओंख्रिखौनो संदोनो होमबाथ' नों रागा जोंखागोन ना नों रागा जोंनानै बखिबाथ' फामे बिबोनाङा आंना दुखु मोनगोन ना फंबाय दानसोरां जाय खोथाखौ लाखिनो हाया बिनि समायखिया मालाबाबो लानाङालै ओइ फाग्ला बे संख्रि बानलु नाङै ओंख्रि नाङै ओंखाम गोथां जानायालाय मालाबाल'सो जागोन ना सामफ्रामबो जायाना बिदि एसे एनैयालाय बयनावबो बुंनाय थाखायो होमबानो नों इसिबां सिगिनांगौ नामा जेबो नङा दे आं बेसेबां गोरलै नंला आंबो मिथिगौ आदा जायखिजाया आं बेखौल' बुंगोन आं फामेखौ मालाबाबो दुखु होआ आच्छा बारु थाइबानि लारु फामेखौ जुदि दुखु होबाय साननानै लादो फामे मोननि खानदानखौ गासिबो दुखु होनाय जाबाय होननानै जाथारलायबाय दाबेना ओइ मानो बेफोरबायदि नोंलाय आच्छा बारु थाइबानि लारु आं थांनोसै गाज्रि मोना दे फंबाय बिनि खर' मेलेमा एसे खम बेनिखायनो जानला मानला बुङो जेबो नङा दे आं बुजिखायो दे होमबा जिरायथ' आंबो जानाय लोंनायखौ एसे लाहार फाहार खालामनाया हेफाजाब हैनि जागोन आब' गालदाब सना दा बायदियाव नों आंखौ गारनानै थाङोब्ला नों आंखौ थगायोब्ला नों ओरै खालामोबा आं ओरै खालामगोन नों बिदि खालामोबा आं बैदि खालामगोन आरो नों दा साननैसो आंनि फनखौ थिखोआखैना आं आखाइजों थै हानानै दिहुनगोन बिनिफ्राय आंनि थैखौ आङो सैमानो जाहोगोन नांगौबा आंनि जिउआनो जोबलांथों अब्लाबो आं नोंखौ मोजां मोनबाय थागोन नों बुं नोंनि थाखाय आं अख्रांनि हाथरखिखौबो लायगोन नोंनो अखाफोर नांगौ ना हाथरखि नांगौ बुं आं गासैखौबो लाबोनानै होफैगोन नों जुदि आंखौ गारनानै गुबुन सेंग्राखौ गोसो थैयो अब्ला नोंखौबो गावगोन आं गावबो गावनानै थैगोन आयौ मालायसो मा होनदों नों अख्रांनि हाथरखिखौ थुख्लायना लायनो हा अखाफोरखौ लाबोनानै होफैनो मा नांगौ नोंनो बुं अख्रांनि हाथरखिखौ ना हा अखाफोरखौ जालायथारदोंना नोंसा नोमफा नारजि बुदांनि सम्पति नङाथ' अखाफोरा नोंसा नोमफाया गोजौआव थांनानै गायनानै दोनबोआखैथ' हाथरखिखौ गावनि धन सम्पति थां बालथां मालाय सिख्लानो मालाय हाथरखि अखाफोर लायनो ओंखारलायदों सोर सिख्ला बेलाय सोरनि थाखाय इसेबां महान खामानि मावनो नागिरखो नोंलाय हाथरखि अखाफोर लायनो ओंखारलायनाय मा जालायखो नारजि बुदां नों गोजौआव थांनानै अखाफोर हाथरखि गायनानै दोनबोनाया नै नोंसालाय मालाय सोरबा गालदाबनो हैनो नागिरदों अखाफोर हाथरखिखौ मालाय लाबोनानै होफैनो ओंखारदों आंनि फिसालाया मालाबानो साइन्टिस्ट जाखुमाना दं नामा बानलु बेदां मालानिफ्राय साइन्टिस्ट जाखो नोंलाय दे जेबो नङा बर'निफ्रायबो सासे साइन्टिस्ट ओंखारगोन ना नोंहालाय माखौथो दावराव जाबाय थादों मालाय साइन्टिस्ट जानो ओंखारदों अखाफोराव थांनो ओंखारदों हाथरखि लायनो ओंखारदों नोंहालाय मानि डिस्टार्बलै हापां बे गेस सिलिन्डार गंसेखौनो मोजाङै थिखांनो रोङि मानसियानोसो अखाफोराव थांनो ओंखारदों मालाय ओंखामखौनो जालायबावानो मालाय गावनि आखाइनि थैखौ हानानै मालाय सैमानो जाहोगोननो बुआ इसिबां थै जादोंना नोंनावलाय सेंग्रा देरफुदोंथ' थैया गरम जादों नङा होमबा माने इसिबां फुराना हिन्दी फिल्मनि डायलग मारिनाय मारिखो नोंलाय अख्रांनि हाथरखिखौ अखाफोरखौ लायनो होनबानो हायो नामा एसे डायलगफोरखौ मोजाङै सोलोंनांगौब्रा गोदो आं सेंग्रा समाव नोंसा नोमानि सिगाङाव बिदिनो डायलग मारिदोंमोन आं बिराद मिनिजादों आं लाजियाबो फिसालानि सिगाङाव गोदोनि बाथ्रा बुंखांनो बेखौनो लाजि नामा आबा आंना कलेज टाइम जाबाय आं कलेजाव थांनोसै कलेजाव थांनानै सिख्लाफोरनो ना गोसो रानथिं लाहैबाय थायोबा दिगदारसो जागोन फां फुङा सोलिया दै आरो बिरि सिगारेट थांखु जानायनिफ्राय गोजानाव थाखा नङाबा आंजों बेलेग जाहोजागोन मोनथिनानै लाखा नोमाया मा होनदों खोनाबाय दा औ आफा नारजि बुदां महिलाफोरनि मिटिं दं थांनोसै आं थांदो दे आंबो खामानि फारसे होलांनोसै आच्छा बानलु बेदां बिदि फुराना डायलग मारियाथ'
दानि जुगनि सिख्लाफोरा सान अखाफोरजों गलिग्रा मानसि नंला मिथिबायना फैसाजोंसो बेनिखायनो फैसा खामायग्रो मोजां केरियार दा सासे मोजां सिख्ला नायनानै गोसो थोनानै हाबा खालामबानो जाबाय बेनि सिगां फां फुं खालामनाय नुयोब्ला खोथाया हले बिराद गाज्रि जागोन बेखौ गोसोआव लाखा जागोन दे कलेज फारसे थां बांद्राय लाइ होजाया माबा मिबिसो खाखुमालाबायनो नागिरो बेनिखायनो लोगो जानानै एसे स्ट्रिक्ट जानायानो मोजां बांद्राय लोगो जाबाबो जाया बांद्राय स्ट्रिक्ट जाबाबो जाया दानि जुगनि गथ'फोरजों हा दालाय माथो सानखो बिनि खर'आव मेलेमानो गैयाबा मा साननांगौ जाखो बेलाय साननैसोल'सो बोराबनानै थागोन सानबेसे बोराबनो बेलाय बे बाराव आं आंनि गोरोन्थिखौ आंनो सुद्रायनोसै आं गोरोन्थि मावदोंना आंनो गोरोन्थिनि साजाखौ भुगिनोसै गारिखौ बैखिनियाव लाखिलाय मानो न'आव थांनांगौ दा नों गोदाव सोराव जालाबायनो नामा बहा गोदाव सोराव जानो बेलाय गावसो मालायखौ गोदाव सोराव खालामो फिसालाखौ इसेबो अननाय गैया नामा दाव अननायखायथ' दिनै बिनि आखला बिदि जादों उन्दैयावनो थिगसे बुनांगौमोन बेखौ दालाय आंखौ उन्दैयाव बुवाखैमोन नामा नोंजों बुजा बुजा आंनि खर'नि मेलेमानो गला जाबाय दे गारिया बेखिनियावनो लाखिदो नङाबा खिरखिनिफ्राय जुम बारजुमगोन आं दे लाखिनोसै बे आदाया आंखौ इसेबां खामानि मावनो थिनथारबाय थाबायना बे गासैबो हापांगालिनि थाखायनो जादों हापांगालिया आंखौ इसेबां खामानि थिनामोनब्ला आं हाबा जानो मोनसिगौमोन ना बे हापाङानो आंखौ सिगिदों बापावै दावदै मा अबस्था जालाबायना थाखो नों नालाय मा माइ बस्था माइरं बस्था रोगालाबायखो नोंलाय आंनि दुखुआव आंखौ मिनिफैनाङा बापावै नोंखौलाय माला मिनिखो आंलाय आंनिफ्राय हा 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 खोनादों नामा नों ओमफ्राय नोंनि हाबायालाय माथो जायासैबालाय नोंखौ माथो दोनहैफिनदोंबालाय नङा माथो आं गावनो हाबा जाया होननानै न'आव थांफिननायानो मानि थाखाय हाबा जायासै नोंलाय ओरैनो आरो नोंनो मानो खोन्थानो आं नों हिनजाव बावग्रा मानसिनो आं मानो खोन्थानो बेखौ मानो बुंबावनांगौ जाखोब्रा आं बेसेबां दुखुआव दं नों मा मिथिनो आंनि दुखुखौबो नों मा मिथिनो नोंनालाय मा दुखु जादों आंहासो बांसिन दुखु जादों गावनि हिनजावखौ आं गुवाहाटियाव गारबोनाया दा हिनजावजों आंहा जोगार जाबाय बावगारनायखौ थिग खालामनो खोन्थादों आंखौ आंनि मेलेमखौ डाक्टरनाव थांनानै सुहैनो खोन्थादों होमबालाय सुहैबानो जाबायना आंनि सिगाङावलाय मानो खोन्थादों हाबा बेसेबां दुखु जादों खामानि मावनो मोननायनि आच्छा खामानि मावनांसोदोंमोन होनबा नोङो बिनिखायनो खारबोखो ना माखो नोंनोलाय मानो नांगौ आं बुजिखाबाय दे बुजिखाबाय आंजों हाबा जानायमोनब्ला नोंखौ आं खामानिखौनो मावहोनाय नङामोनलै आंथ' बादालिखौबो खामानिखौनो मावहोआखै नाथाय गोरोन्थिया बेसो जे आं बादालिखौ बावगारफ्लांदों माने आं जेब्लाबो गावखौ सिंगोल साननानै लाबाय थाफ्लाङो बेसो गोरोन्थिया नों जुदि आंजों जुलि जानायमोनबा आं नोंनो खामानिखौनो मावनो होआमोन मोनसे खामानिखौ थिनामोन आं नोंखौ आंल' मा न'खरनि मानसिफोरानो नोंखौ खामानि थिनाय नङामोन इसेबां मोजां आरो होमबालाय नोंसानि न'खरनि खामानिखौलाय सोरथो मावो खामानि मावग्रा मानसिफोर दङब्रा नाथाय खोथाया बेसो जाहैबाय आं एसे बावलु बावला खालामनो नागिरो आरो हिनजावनि नामा आंना बादालि नोंनि मुंखौसो लाफ्लांबाय थायो बेनिखायनो बादालिया एसे दुखु मोनदों आंनि मुंखौलाय मानो लानांगौ नोंजों गोदो गोसो थोलायदोंमोन नालाय नोंनि नामा खुगायाव फैफ्लांबाय थायोब्रा नों होमबा आंखौ दासिमबो गोसोखाङो मोनथियालै आं बेखौ बावले खोन्थानो रोङा मालाबा खिनो ओंखारबा खिबाय थानाय समाव गोसोखांफ्लाङो आरो मबाइल नायै नायै आंखौ खिनाय समावसो गोसोखाङो नों ओं खिनाय हासुनाय समावल' गोसोखांफ्लाङो आं बेलेग समावबो गोसोखाङो नाथाय आं एक्जेक्ट टाइमखौ खोन्थानो रोंला नाथाय हिनजावखौसो माबोरै बावगारफ्लांखोथाय आङो बावगारनानै नोंनि नामखौसो बुंफ्लांबाय थायोब्रा होमबा नों आंखौ दासिमबो गोसो थोयो आंखौ दासिमबो बावनो हायाखै नों बेखौ बावले आं मोनथिलालै नाथाय मोनसे खोथा आं नोंखौ गारनो होननानै गाराखैमोन ना नोंसो नोंदानि खोथा लानानै आंखौ गारदों नुबायना आंखौ गारनायनि साजाया माइरं थफ्ला माइरं बेग माइरं बस्ता थिखोनांबाय नोङो दानि जुगाव थगायनायनि साजाखौ लोगो लोगोनो मोनो आंजों हाबा जानायमोनब्लासो नों रानि थानो मोनगौमोन रानि हाबानि उनाव रावनिबो न'आव रानि थानो मोनानो मानो मोना बेलाय मालायनि न'खरखौ मिथिया नाथाय आंनि न'खराव रानि बायदि थानो मोनगोन नङा माथो बयनिबो न'आव खामानि मावखानांगोननो बेनिखायनो आंखौ आदाया खामानि मावनो थिनदों जाहाथे देनां हौवानि न'आव थांनानै आं खामानि मावनो हायो आंनि न'आव थांनायमोनब्ला नों बिदि मावनांनाय नङामोन आरो जाम्बि बानाय जानाय नङामोन नों मानसिफोरजों मानो होनोब्ला आंनि न'आव जेनिबो आंखाल गैया खामानि मावनायनिफ्राय जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय फैसा थाखानिफ्राय नाथाय सासे सैथो लोगोरिनोल' गोनांथि होमबा नोङो हाबानि उनाव मोजां दोनथारगोन होमबा नोंनि हिनजावखौ दोनगोनथ' आरो नाथाय बादालियासो आंखौ माला गावनि फिसाय होननानै सानबावगोनथाय बेखौसो आं मिन्थिला बेखौ साननानैनो दुखु जागासिनो आं मालाय बादालिया नोंखौ लालाबा आंखौ गोसोखांफिनबानो जाबाय मा आंखौ गोसोखांबानो जाबाय आं थांनोसै बापावै मा होनलांखोलै बे थारमाने दावदैया दासिमबो आंखौ गोसो थोयो दावदैयाबोथ' आंनि गिबि मोजां मोननायमोन ना अब्ला बादालिया आंजों जालाबा दावदैखौनो
बिनि उनाव अमा राजाजों नांलायबाय थागौमोन आं मा सानदोंब्रा आंलाय वा बे खोला फारायावलाय मा ज' जाजाय जादोंब्रा बिसोरलाय ओइ महिला पार्टिफोर होमबा जों थांसै दे थांदो नेक्स्ट मिटिंआव लोगो मोनगोन दे आइला जामाइला हापां नोंसोरना महिला मिटिंआ जेराव मेरावनो जायो नामाब्रा मा मिटिं जानाय नुदों मिटिंआ दहायसोमोन दा जोंलाय ओरैनो दसे रायलायदोंसोमोन आच्छा बारु बबेनिफ्राय फैखो नोंहालाय बिखुनजोनि न'आव थांदोंमोन मालाय फामेखौ दिनै हौवा गोदान नायनो फैदों फामिया ओमफ्राय मोनसे खोथामोन ना दाउदैखौ इसिबां थाबनो बोरै थिनहरथारखोब्रा नोंला नोंसा बिनानावा ना डेन्जारसो रावबो मानसिया नोंसा बिनानावखौ सहायनो हानाय नङा दे एसे एनैखौलाय खामानि मावखानांगोन ना मावालासिनोथ' ओरैनो मोनजाथाराना नोंसा मालाय बिनानावखौ इसेबो खामानि मावनो रोङि खालामथारनांगौ जाबाय आरो गोदो उन्दैयाव रोङोमोनलै हस्टेलाव थायै आरो बिबाजै हांग्रिमोनदिया मालाय अननानैनो जेबो खामानि मावनो होथाराब्रा बेनो खालामजोबथारदों आंलाय फुर्तिसो मोनथारदोंमोन नोंसानि न'आव थांबाय मोजां जाबाय एसे खामानि मावनो रोंसिगोन एसे मोजां जासिगोन होननानै नों आरो हगार हरफिननांगौ जाहैबायना आं हगार हराखैहाय गाबागावसो फैदों मालाय एसे एनै रायदों आरो ना बे जाथारि जाला बुद्रुद्रुखौलाय रायाबालाय एफा बादुलि मबाइलल' नायबाय थायो नोंसा बिनानावा गामिनि मानसिफोर फैदों रायलायनांगौ एसे माथो होनांगौ बिदि गैया न' सिङाव लाबोखायो थ्रोब बेनिखायनो न'आव थांफिनदों मोजांखौनो मोनथारदों आं मा जाबावनांगौ जाखो इसिबां बादुलि मानसिया बेखौ जोंलाय मा मिथिगौ नोंसोरसो मिथिनांगौ दा आच्छा बारु थाइबानि लारु दा आं खामानि मावनो फोरोंगासिनो दं गावहाबो एसे बुजिबाय बायदि मोनदों आं जे हाबा जाखांनायनि उनाव माबायदि मस्ला मोनो हाबा जायैनि सिगां नोंसानाव साननैसो थाहैनायानो खिथुआव अरनांनानै फैबाय बेहा आल्ला सेंग्रा सिख्ला समाव बिराद गोदै जालायगोन रुजु रुमु रायजो जागोन जालायगोन जेब्ला न'खर संसाराव आगान होजेनगोन होमबासो मिन्थिगोन माथो बुंनो आरो जोंबोथ' गोदो बिदिनोमोन नङा होमबा माखौ रायखांलायखोब्रा नोंलाय आंबा गावखौनो सेंग्रा बायदिसो मोननो नागिरो आरो दाबो सेंग्रा बायदि मोनबानो जाबावगोन नामा फिसाला फिसाजो देरजोब्बाय जोंहा हनै आंना फिसालाया मालाय थैनो ओंखारलायोहाय बुआ दहाय मा जादों मिथिगौ ना मा जादों मालाय अख्रांनि हाथरखि मालाय अख्रांनि अखाफोर मिनिनो ओंखारदों आं गोदोमोन नारजि उदा बिदि होनबाथाय जि मिनिखायोमोन दा गय डायलगखौनो खोनाफिनलायबाय थैनोसै आं अमा राजा मिनिनो ओंखारदों गावहानो हारसिं लाजोबना मिनिबाय आंलाय माखौ मिनिनांगौ जाखो दालाय आंथ' जेबोखौनो बुजियाखै लायला मिनिग्रोलाय मोजाङै मिनिग्रोलाय बिनि उनावसो रायलाय आंना फिसालायाव आयु माथो आसोल सानैसोहाय मा जालायदों बिसोरलाय दुम्फावबो फैबाय माखौ एसे मिनिसोदोंहाय आब' हापां गावसो मिथिसिगौ आरो माखौ मिनिगासिनो माबा अख्रांनि हाथरखि अख्रांनि अखाफोरनिफ्रायनो आग बारायनोनो रोंला मा जादोंहाय जोंहानि फिसालाया मालाय अख्रांनि हाथरखि नुबाय जेबो नालागान्था मिन्थिया आङो माखौ मिनिदों माथारो गावसो मिथिसिगौ आरो माबा अख्रांनि हाथरखि अखाफोर लायनो ओंखाराखै बे बिनि फिसालाया बेखौनो मिनिदोंदां बा नोंलाय बोरै मिथिगौ आं मानो मिन्थिया जानो आं डाइरेक्टरालाय आच्छा बारु थाइबानि लारु बावदोंसो आं जाबाय दे जाबाय बांद्राय मिनिबाय थानांला नोंनि फिसालाया अख्रांनिफ्राय हाथरखि अखाफोर लायनो ओंखारदों नङा होमबा मालाय अख्रांनि हाथरखि अखाफोर मालाय लायना होफैनो ओंखारलायो मालाय गार्लफ्रेन्डनि थाखाय बेखौ मिनिनो ओंखारदोंहाय आं माथो बुंबावनोब्रा गार्लफ्रेन्डफोरखौ मालाय सारप्राइज होनो नागिरदों मालाय अख्रांनि हाथरखि अखाफोरखौ लायनानै गायनानै दोनैखानाय नालाय गावनि सम्पतिखाय खाबानो मोनब्रबनाय नोंनि फिसालायाबो बेफोरबायदि डायलग मारि खोमा आंनि फिसाजोनि सिगाङाव ओमफ्राय आंनि फिसाजोआ बेखौ नंगौ सानथारसिगोनदां जाम्बिया मालाय मा डायलग होयो आंलाय मा मिथिगौब्रा आंनि फिसालासो मिथिगौ बेखौ मा रायलायो खोनासंखोमानो हाया नामा आंथ' आंनि फिसाजोनिखौ ओं होननायल' खोनायो नोंनि फिसालायाबा मा होनहरदो बेखौथ' आं मिथिलाना आच्छा फन रायलायलायबाय थाथारो नामा बिसोरो रायलायबाय थायोथ' आरो माथो खालामबावनोब्रा बेफोरबायदि फिसाफोरखौ हमथानोबो हायाना अब्लाबो जों हाबा होआ नों जेरै दाउदैखौ फिदिंनानै हरफिनदों थिग बिदिनो नोंसाजाबा आंनि न'खराव फैयोबा आं फिदिंनानै हरफिनगोन जाबाय दे बारा बुंबाय थानाङा आयु दसेनो मिनिलायनायानो दसे रागा जोंलायबाय ओमफ्राय जोंहानाव फैनो होननायालाय माला फैगोन दाथ' हाबायाबोथ' केन्सेल जाबाय फैदो आरो गाबोन समफोरनो फिसालाखौबो लानानै फैफा लानानैथ' थांनो सानदोंमोन नाथाय हिनजावानो खारनानै थाहैलायबायब्रा बिखुनजोनि न'आव मानो माने बावबायलै आं मानोमोनथाय नोंलाय माथो एक्स गार्लफ्रेन्डखौ गोसोखांनानै गाबबाय थायोबालाय नोंलाय बोरै मिथिखो
दाखालि टपिरामनि हाबायाव गोसोखांनानै मेथाइ खनबाय थानायलाय सोरथोमोन बयबो मिथिगौ नों गोसोथोनाय सिख्लाखौ गोसोखांनानै खनदों होननानै सेस बिदि जाबाय होमबा ओमफ्राय टपिरामनि हाबायाव जिबायदि मेथाइ खनबायलै जों हापां दा गोसोखांथार आं लाजिनो ओंखारो माबा मालाय भिडिअ बानायनानै दोननायखौ नुबाथाय आं जि दुखुबो मोनो लाजिनोबो ओंखारो नोंजोंसो हब्रा हब्रा मेथाइ खननांगौ जाबायना आंहा ओइ हापां नों आंजों थाफाबा खुसि खुसि थायो मिथिबायना बिराद रंजायो नों आंजों थाफानो मोनबा फा होननानै बुंदों नुबाय दुम्फावबो मिनिलायदों नों आंखौ जेसेबां रागा जोङो ना हापां एसेबां नों आंजों थाफानानै खुसि जायोब्रा जानला माला दा होनथारहाय नोंजों थाफानानै लेंलाय माला खुसि जानायसै बे दाखालि ओइलाय मिनि बेन्दा ओइ फाग्ला दाखालि जौ लोंनानै एसे मिनिनो ओंखारदों आरोहाय जौ लोंनायालाय मा सुथुर मा लोगो बेलाय रंजाफ्लांनाय थाङो आरोहाय जों सानैनि कम्पानिया बिराद मोजांब्रा जों सासेया सासेनि थाखाय बिराद पारफेक्टलै लोगोआव थोद जानला माला होनथारना आं सिगाङाव आं थांनोसै वा लाजिबायबो नामा बालावबो लाजिया नोंखौ आं खिनो ओंखारदों थांनोसै नुबाय बियो आंखौ लाजिनानैसो थांदोंब्रा फाग्लि आंखौ सायावल' रागा जोङोब्रा हाफाङा सिं सिं आंखौ बिराद मोजां मोनो हाबा जाखांनायखायसो बुंनानै लानो हाया नामा जानला माला बुंलाबाय थारनाय नोंबो आच्छा दुम्फाव माला हाबा जागोनब्रा नोंलाय आं हाबाखौनो जाया टपिरामा हिनजाव खारजाबायनो टपिरामनाव हाबा जाहैदो थां नोंहानो टपिरामखौ हाबा खालामै थां आंखौ थिननाङा हा मा होननानै थांखोलै आं टपिरामखौ हाबा खालामनो हा मा होननानै थांखोलै बे मासे लेथ्रा डायलग मारिनानै थांखोब्रा बेलाय मुगै सुगैलाय मानो लिंहरदोंमोन आंखौ जाथि माने आं साननैसोनि थाखाय दिल्लीयाव थाहैथ'नो नागिरदों आइयाबो दिल्लीयाव दङ ना बेनिखायनो आइजों थाफाहैनो नागिरदों आं बेखौनो खोन्थाहरनो थाखाय आं नोंखौ लिंहरदोंमोन नों बे खोथाखौ फन खालामनानैबो खोन्थाहरनो हायोमोन ना आं फन खालामहरनानै खोन्थाहरनो हागौमोन नाथाय नोंखौ लोगो मोननानै खोन्थानायखौ साबसिन साननानै खोन्थाफैबाय आं आच्छा मोजाङानो जाबाय दे आं फंसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन जाथि मा बाथ्रा जों सानैनि मोजां मोनलायनायखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा नाथाय मानो बेफोरबायदि बुंखो नों दाउदै मानो होननानै बुङोब्ला आं जोबोर बादुलि आं खामानिखौनो मावनो बायो मावनोनो रोङा आं नाथाय समजों लोगोसेथ' नों खामानि मावनो हागोन ना आं मानसिया बादुलिनो थागोनदां नांगौबा आं हाबा जायालासिनो थागोन आं खामानिखौनो मावनो हानाय नंला खोमा देनां बुरै जाबाथाय आङो दा आश्रमावसो थाहैगोन आं जाहाथे उन्दु मोनजायो नों बेफोरखौ मा बुंलाबायदों नंगौ जाथि नोंनि थाखाय मोजां सिख्ला सोरबा नेनानै दङ खोमा आंखौ बावदो बाय बाय दाउदै इसेबां गोरलैयैनो नों आंखौ बिदि मानो बुंलांखो दाउदै इसेबां गोरलैयै बे सोदोबखौ माबायदि बाहायखो नों दाउदै आदै बाथ्रायावनो दङ गंसे ट्रेन थांगोन गुबुन मोनसे ट्रेन फैगोन थिग बिदिनो नोंनि जिउआवबो सोरबा सिख्ला फैगोनलै आदै नों टेनसन खालामनाङा सोर फोरोंदों नोंखौ बिदि बुंनो आं बिदि एक्सपार्टलै आदै आंनि सिगाङाव जा बुंबाय आरो बेफोरबायदि दा बुंसै आदा आरो बाजैया खोनाबा नोंखौ मा खालामगोन मिथिखागौ दा चिल आदै चिल एफा बरिं जायो नामा जिउ मोनसेयाव सासे सिख्लाया नोंनि गोसोखौ दुखु होनानै थांदों गुबुन सिख्ला मोनलायगोन ना बेखौसो आं नोंखौ बुजायदों मा एसे दुस्थ' जाथारखो बे गथ'आलाय